माब्लाबा थास' बिलाइयाबो मानसिनि सोलेरखौ गोजोन होनो हागौ, नङा होमबा? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि एस बाग्लारि ब्लग चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै बिराद गरम, सान्दुं गोसाथार, उफाय गैया, साथाबो गैजाया। साननैसो सिगाङाव जोङो अखानि बोलो, बिनि गोहोखौ जोङो नुबाय। दायो सान्दुंनि बोलो आरो गोहोखौ जोङो नुलायबाय। नै माबा रुमाल फैसा दं दा। माब्लाबा थास' बिलाइयाबो मानसिनि सोलेरखौ गोजोन होनो हागौ, नङा होमबा? साया होनायनि गेजेरजों मानसिखौ गोजोन होनो हायो आरो। वाव, नङाब्लाथ' गैलामोनलै दिनै सेटेप।